lwgwfwr Soba थांबाय Sobaयाव BBCA नि Soba थांनानै 97 annual conference बेवहाय थांनायसै आरो लोगोफोरना लांदों भिडिअखौ सानथाम थानांगौनि खोथा थांनायसै आरो गामिनि थांनायसै गामि गारियावसो नालाय ओमफ्राय आंहाबो थांनायसै ओरै थुक्राझार गिदिं गारिसो थानायसै नायलांदो भिडिअखौ ससेलाबो दा देखायनायसै मारै बिसोर गोबां मानसि फैलाखो आरो माबायदि डेक'रेसन खालामदों देखायगोन नोंसिनावबो भिडिअखौ नायलांदो सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा जिसु फैलागासिनो बादा हरै मोनसे दंबावना हरै दङ आरो बादाया हरै गोजाननि हरै मोनोलाय मा फैदों मा लांफैदों लोगोफोर नायलांदो निफ्राय गाबज्रिब्ला बिरखोलांगोन लोगोसे सोरगोआव नोंजों थाहैगोन देंखोनि बै सोदोबजों रोजा रोजा आरफफोर समायनायजों बुंफबगोन बेसे गोजोननाय जागोन बेसे रंजानाय जिसु जोंनि इसोर जोंनि जिसु